चिरां जिल्ला एबसुआव मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनानै उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। चिरां जिल्ला एबसुआ दिनै फरायसाफोरखौ आर'नाइ आरो मान बिलाइजों बरायो। जिल्लानि साहा ओनसोलाव थानाय बेंटल फरायसालिमानि न'ब्लाङाव बे मेहेरगोनां हाबाफारिया खुंफुंनाय जायो आरो मख'नो गोनांदि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हाबाफारिया बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय रादाब लाबोदों। बरायनाय हाबाफारियाव नुजाथियो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी आरो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी, बेंटल फरायसालिमानि बारग' गोरायुं डक्टर रन्जित कुमार नार्जारी आरो बर' साहित्य बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि नगेन्द्र नार्जारी आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन सोद्रोमाफोर नुजाथियो आरो गुबुन फरायसालिनि फरायसाफोर आरो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सोद्रोमाफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। गोथौयै जों फोथायो जे सोलोंथाइया मोनसे हादरनि आरो मोनसे हारिनि सिनस्रि। सोलोंथाइखौ नागारनानै मोनसे हादर आरो मोनसे हारिखौ दानो हाया। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि जेनाखि मावथांखि फोसावनायनि गेजेरजों थाद'नाय गैयै मेसिभलि जोङो गुन गोनां सोलोंथाइ फरायसाफोरनि गेजेराव मोनहोनो थाखाय जिखिनि जोंनि फारसेनिफ्राय एवारनेस मटिभेशनेल बा जिखिनि हाबाफारि एक्टिभिटि लानांगौ जोङो मेसिभलि जोङो 2006निफ्राय जोङो लाबोबाय थादों आरो फैयै फैनानै दिनै 2026 मायथाइ जाफैबाय। दिनै जथेस्थ' माने बर' मिडियामनि सोलोंथाइ बेवहाय माने क्वालिटि जेनाखि मोनसे इमप्रुभमेन्ट बा क्वालिटिनि मोनसे दावगानाय बेखौ जोङो दिनै नुनो मोनफैबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो थांनाय समफोराव जायफोर फरायसाफोरा मोजां मोनसे क्वालिटि मोनसे एजुकेसन लालांबाय बर' मिडियामजों बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जायफोर देग्लाय माने मेट्रिक आनजादखौ मोजां नम्बर लानानै पास जाबाय बिथांमोननिसिम आं कंग्रेचुलेसन होदों आरो फैबाय थानाय समाव जों बिथांमोना हारिनिनो माने क्वालिटि मोनसे सुबुं बा हारिनिनो क्वालिटिनि मोनसे सम्पद जाहैनो हायो बेखौ जोंहा मिजिंथिनाय दङ। बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बेफोरबायदि माखासे बरायनाय हाबाफारि बा गुबुन गुबुन एक्टिभिटिफोरखौ लाबाय थादों जायखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बेंटल कलेजाव देग्लायनि 2026 मायथाइनि जिखिनि मेट्रिक आनजादखौ बर' मिडियामजों उथ्रिसार जानानै जिल्लानि सिङावनो बांसिन नम्बरनिफ्राय लानानै 10थि मासि आवग्रिनाय बा मोननो हानाय फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि लादों। खुब जथेस्थ' गोजोनथावना हाबाफारि। आङो जिल्ला एबसुनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे जायफोर बरायजाबाय बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस जासिदों। फैबाय थानाय समाव बिथांमोना गावसोरनि जिउनि थांखि होसोनायाव जेन जाफुंसारो आङो बेखौनो मिजिंथिदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बाथ्राखौ जोङो स्ट्रेस होनानै दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइजोंनो लोगोसे स्किल इडुकेसननि बाथ्रा आदब माने गोनां सोलोंथाइनि बाथ्रा बे बाथ्राखौहाय लानानै जोङो आरोबाव जोङो गोसो होसिननानै जोङो खामानि मावनो जोङो नाजाबाय थादों जेराव जोंनि फरायसाफोर बिमा बिफाफोर आरो साफ्रोमबो रायजो राजा स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जि जोङो फरायसाफोरजों बोसोरफ्रामबो जेब्लायबो सोलोंथाइखौनो जोङो गुदि खालामनानै जोङो जि मोनसे आफाद हिसाबै जाथि दानायनि जोंनाव जि मोनसे दायबद्धता दं जोंनाव दायित्व दं आरो दिनैनि दिनाव जों नुबाय जे जायखिजाया बेक्तियानो जा न'खरानो जा समाजानो जा हारि हादरानो जा गसंथानांगौबा थांनानै थानांगौबा सोलोंथाइनि बाथ्राखौ जों गारनानै जानाय नङा। दा बेनिखायनो सोलोंथाइखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गिबि जों मोनसे इनिसियेटिभ मोनसे मिशन प्रजेक्ट लादों जे जोङो बर' स्टुडेन्टफोरखौ दिनैनि जुगाव गावनि लाइफखौ सेटेल खालामनो प्रप'र्सनफोरखौ जों थिग खालामनांगौ थाखाय जोङो सोलोंथाइखौ लानानै थांगोन। जोंनि समाजा जोंनि गार्जेना ससाइटिया सोलोंथाइनि सायाव बे लेभेलसिम सांग्रांथि गैया। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गार्जेनफोरजों थानानैबो जों सोलोंथाइनि सांग्रांथिखौ होदों। फरायसाफोरखौ लानानै दिनैनि जुगाव केरियारनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों, क्वालिटि इडुकेसननि बाथ्राखौ लानानै सावरायदों। फोरोंगिरि सारमोनखौबो जों खावलायदों जे दिनै जों फरायसाफोरखौ माबायदि जों जोथोन लानाया प्रयजन दं। सोलोंथाइनि